हेजबलानि गिख्रंथाव गाग्लोबनाय। हेजबलाया इजराइलाव 100निबो बारा रकेटजों गाग्लोबदों। लेबानन सीमायाव थानाय रोजा रोजा इजराइलिफोरखौ न'निफ्राय होखारहरदोंमोन। नंगौ, हेजबलाया थांनाय 8 अक्ट'बराव इजराइलाव आरोबाव फिन रकेटनि मोनसे वारेस गावदोंमोन आरो बे गाग्लोबनायाव इजराइलनि गोबां सुबुंफोरा जोखोम जानायजों लोगोसे इजराइलनि खावसे बाहागोआनो खहा जायो। मख'नो गोनांदि हेजबलानि गिख्रंथाव गाग्लोबनायावनो इजराइलाव हाई एलार्ट फोसावथाय फोसावनांदों। थारैनो लेबानन आरो इजराइलनि दावहाया आथिखालाव गिख्रंथावसिन महर लादों। इजराइलाव गाजानि गाग्लोबनाया बोसोरसे आबुं जाबाय। बे बोसोरसे आबुं जानायावनो इजराइलाव फिन गिख्रंथाव थासारि सोमजिदों। लोगोसे हेजबलानि गिख्रंथाव रकेट गाग्लोबनाय समाव इजराइलनि रैखाथि खान्थिया फेलें जादों। इजराइलाव हेजबलानि गिख्रंथाव गाग्लोबनाय। हेजबलाया इजराइलाव 100निबो बारा रकेटजों गाग्लोबदों। लेबानन सीमायाव थानाय रोजा रोजा इजराइलिफोरखौ न'निफ्राय होखारहरदोंमोन। नंगौ, हेजबलाया थांनाय 8 अक्ट'बराव इजराइलाव आरोबाव फिन रकेटनि मोनसे वारेस गावदोंमोन आरो बे गाग्लोबनायाव इजराइलनि गोबां सुबुंफोरा जोखोम जानायजों लोगोसे इजराइलनि खावसे बाहागोआनो खहा जायो। मख'नो गोनांदि हेजबलानि गिख्रंथाव गाग्लोबनायावनो इजराइलाव हाई एलार्ट फोसावथाय फोसावनांदों। थारैनो लेबानन आरो इजराइलनि दावहाया आथिखालाव गिख्रंथावसिन महर लादों। इजराइलाव गाजानि गाग्लोबनाया बोसोरसे आबुं जाबाय। बे बोसोरसे आबुं जानायावनो इजराइलाव फिन गिख्रंथाव थासारि सोमजिदों। लोगोसे हेजबलानि गिख्रंथाव रकेट गाग्लोबनाय समाव इजराइलनि रैखाथि खान्थिया फेलें जादों। इजराइलाव हेजबलानि गिख्रंथाव गाग्लोबनाय। हेजबलाया इजराइलाव 100निबो बारा रकेटजों गाग्लोबदों। लेबानन सीमायाव थानाय रोजा रोजा इजराइलिफोरखौ न'निफ्राय होखारहरदोंमोन। नंगौ, हेजबलाया थांनाय 8 अक्ट'बराव इजराइलाव आरोबाव फिन रकेटनि मोनसे वारेस गावदोंमन आरो बे गाग्लोबनायाव इजराइलनि गोबां सुबुंफोरा जोखोम जानायजों लोगोसे इजराइलनि खावसे बाहागोआनो खहा जायो। मख'नो गोनांदि हेजबलानि गिख्रंथाव गाग्लोबनायावनो इजराइलाव हाई एलार्ट फोसावथाय फोसावनांदों। थारैनो लेबानन आरो इजराइलनि दावहाया आथिखालाव गिख्रंथावसिन महर लादों। इजराइलाव गाजानि गाग्लोबनाया बोसोरसे आबुं जाबाय। बे बोसोरसे आबुं जानायावनो इजराइलाव फिन गिख्रंथाव थासारि सोमजिदों। लोगोसे हेजबलानि गिख्रंथाव रकेट गाग्लोबनाय समाव इजराइलनि रैखाथि खान्थिया फेलें जादों। इजराइलाव हेजबलानि गिख्रंथाव गाग्लोबनाय। हेजबलाया इजराइलाव 100निबो बारा रकेटजों गाग्लोबदों। लेबानन सीमायाव थानाय रोजा रोजा इजराइलिफोरखौ न'निफ्राय होखारहरदोंमोन। नंगौ, हेजबलाया थांनाय 8 अक्ट'बराव इजराइलाव आरोबाव फिन रकेटनि मोनसे वारेस गावदोंमोन आरो बे गाग्लोबनायाव इजराइलनि गोबां सुबुंफोरा जोखोम जानायजों लोगोसे इजराइलनि खावसे बाहागोआनो खहा जायो। मख'नो गोनांदि हेजबलानि गिख्रंथाव गाग्लोबनायावनो इजराइलाव हाई एलार्ट फोसावथाय फोसावनांदों। थारैनो लेबानन आरो इजराइलनि दावहाया आथिखालाव गिख्रंथावसिन महर लादों। इजराइलाव गाजानि गाग्लोबनाया बोसोरसे आबुं जाबाय। बे बोसोरसे आबुं जानायावनो इजराइलाव फिन गिख्रंथाव थासारि सोमजिदों। लोगोसे हेजबलानि गिख्रंथाव रकेट गाग्लोबनाय समाव इजराइलनि रैखाथि खान्थिया फेलें जादों।